सोलोंथाइनि खाथि जानायसिम खामानि हेपि निउ इयारनि खाथि जादों Serabai. Video record खालामबाय नामा? Iku udah kontak Aku lanalai. Gitu nak. Aku lanalai. Betul betul lah betul. जागोन गनखौ मोखां गुरुबलायनाय लिलि लाला थै गलायनाय आंजों लिलि लाला थै गलायनाय दावनायखौ आंनि मोजां मोननायखौ मोजां मेथाइ ब्रा हेपि निउ इयारनि